हाय खुलुमबाय लोगोफोर दिनै जोंहा बाथौ दुमनो नागिरदों आं दिनैनि ब्लग भिडिअआवहाय जोंहानि बाथौ दुमनो नागिरनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जोंहानि बाथौ दुमनाय नेमखान्थिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै नोंथांमोनाबो नायलांदो माबायदि दुमो जोंना गोदोनिनो खेराइ फुजा होनाय नेमजोंहाय बाथौ गायनाय नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम आरो जाय आंनि चेनेलावहाय गोदान प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आंनि भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामदो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नोंथांमोना नायलांदो सेखा लानाङा गोजोननि अन्नाया गावदों अखाफोर बायदि गोजोन नोंनि महरा सोमोनांहोयो आइ बिसरिनो फारौ जरासे
सिबिर होबाय दा मामा होबासो मोजां नुगोनलै अन गुन्दै होनानै साथि बन्थि लगायजोबबासो बिबार बागा आंनिफ्राय दाबो खुलुमगासिनो आरो खुलुमनो हागोनलै साख्रि लांनोबाथाय जारि ओरैनो जारि होदो अबेखिनिखौ नांला दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालाम आरो दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावगोन थेंक इउ बाय बाय